dosnya nih. Ayo mah. Guys nih, ang ya berekatan mana rumah, berekannya mana जाबाय nih, ya berekau satu menang, masih tuh जाबाय kamu, itu malah satu mau dia ngerok, bereknya beda. Nih जोंहा आथिं बुरिया जागासिनोबो नायगासिनोबो नै जागासिनो मा सानखो खोमसिलाय औ जागासिनो सेबनांगौलै दे बाल्थिंसेखा बाल्थिं गेजेरजों पुरा नै खाथियाव नाय नै जोंहा सासे जागासिनो खेलाय जालाय खेलाय संख्रि दा गोदै खालै Nih, Rusia. nih apa आंथ' जानो हायालै जोबोद गोदैखा आयौ आयौ जागासिनो सासेयानो नै पुरा बाल्थिंसेखा नै खाथियाव नाय नै खाथियाव इमान गोदै आरो बाल्थिङाव बाल्थिंसेखा नै नाय सासेया जागासिनो सेबनोसै सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन बथलसेयाव 100 सासेया जागासिनो सेबनोसै आं दसनि उनाव नै नै बेरे Nih, biar. नै इयाव बथल Botolan nih, बेबायदि deh botolan. 100 सेबनोसै आं नै सेबनोसै दसेनि उनाव नै बेरे सेबनोसै जोंहा लाबो Sekraya nih. Tahan. Darsi. không hôm rồi thôi chứ không Resi bokonak de resi. con xin khởi quân chàng Bere. Masa apa benuan?